दिनै जिहेथु जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गोथार सान होनना बुंनांगोन। दिनै जिहेथु 14 जुलाइ 1986 मायथाइनि दिनैनि अक्ट'आवनो सिगाङाव आथोब All Assam Tribal Women Welfare Federationखौ दानाय जादोंमोन आरो बेखौनो उनाव आइजो अनसाय आफाद हिसाबै दानाय जादों, आबोफ हिसाबै। बिनि जोनोम सान, बे जोनोम साननि थाखाय नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलनि दारै आङो साफ्रोमबो बर' आइजोनिसिम आरो रायजो राजानिसिम खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिसिम दिनै आंखौ आलासि महरै लिंहरनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो खाबु होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो साबायखरखौ बावहरबाय। दा दिनै जिहेथु आइजो अनसाय आफादा गोदोनिफ्रायनो जोनोम जानायनिफ्रायनो जोंनि गेजेराव मोनफ्रोमबो जि सोमावसारनाय जादोंमोन, समाज फोसाबनायनि जांख्रिथायानो होन, हाथियार लानानै जांख्रि खालामनाय जांख्रिथायानो होन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव संकस सदिया जिथु सोमावसारनाय, बेफोर मोनफ्रोमबो सोमावसारनायाव आइजो आफादा गोख्रों मोनसे बिहोमा लाबोदों। थारमाने आरो दिनैनि थारिखआव आं बुंगोन, बर'नि हारिनि दिनैनि थारिखआव जारिमिन लिरनाय लिरदोंब्ला सोरबा आइजो अनसाय आफादखौ जुदि गारनानै लिरोबा बे जारिमिना आद्रा जागोन। मानो होनना बुङोबा आइजो आफादा बै आन्दलन समाव जों नुबोदों पुलिसनि हेंथायै गसंथेनाय, सोरखौबा हमना लाबा पुलिसनिफ्राय साबख'ना लाखिनाय, मोनफ्रोमबो आन्दलनफ्राव गाव आवगायग्रोनाय, आइजोफ्रा ओरैनिफ्राय ओरै रादाब होनाय, बे आइजो आफादा गोदोनिफ्राय बे खामानिफोरखौ मावबोबाय थादों। बेनिखायनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थागोन। आरो बे आफादा दिनै मोनथाम मोनथाम सुक्ति जालांबाय बर'नि गेजेराव। बे सुक्तिनि गासैबो अबदानफ्रा, बिहोमाफ्रा आइजो आफादनावबो थांनांगौ होननानै आंनिफ्राय आङो खावलायनाया थागोन। आरो आइजो आफादा एसेबां खस्थ' खालामनायनि गेजेराव खिन्थु भागफ्रा एसे मालाबा खम जानो नागिरो। आं बे बाथ्राखौ दहाय बुंदों। मानो होनना बुङोबा सुक्तिया जाबाय माबा मोनसे मोननायनि उनाव आइजोफोरखौ दैदेननायनि जिथु खाबु होनांगौ जोंनि गेजेराव, बेखौ खम होनाय जायो। बेखौ नांगौ बादियै आइजोफोरनोबो मोनसे रिजार्भेसन होनांगौ होननानै जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनाया थागोन। थारमाने आरो बिथांमोना मानो होनना बुंबा आइजोफोरनि सांग्रांथिनि सायाव गोबां खामानि मावनो गोनां थायो। आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेफोर सोमावसारनायल' नङा, बेजों लोगोसे आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय, बर' आइजोफोरनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरखौ होबथानाय, जौ होबथानाय, फेग्रा मुवा होबथानाय, गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोना गोबां बिहोमा लाबोबाय थादों। आरो सोलोंथाइ बिथिङावबो बिथांमोना गोबां बिहोमा होबोदों। जिहेथु बिथांमोनानो न'नि गुदि, न'आवनो गुदि सोलोंथाइखौ होनाय जायो। गथिखे बे सोलोंथाइ आयदायावबो दावगानायाव आइजो आफादनिबो माखासे बिहोमा दं आरो बिथांमोनाबो बे क्रेडिटखौ मोननांगौ होननानै आं सानो। नैबे समाव आफाद मोनसेया सृष्टि जानाय उनाव मालाबा गोख्रों जागोन, मालाबा लोरबां जागोन, बे साबाबिक। मालाबा इसुआ जुदि माखासे समयसाफ्रा जुदि खर' दैखांद्रायोब्ला बेखौ दबथायनो थाखाय, बेनि हेंथायै गसंनो थाखाय जेब्लानाखि आन्दलनफोर खारज'सि लागोन, अब्लाना अट'मेटिक गोख्रों जागोन। आरो दिनै बबेबा बबेबा आन्सलिकआव निस्क्रिय जादों, बे साबाबिक। खिन्थु माब्लाबा बे गोख्रों जाफिनगोन। थारमाने आफादफ्रा मालाबा दाखां मोनसे आफाद दानायनि उनाव बे आफादा थैना थाङा, मालाबा एसे निस्क्रिय जाना थागोन, मालाबा एकदमबारे फुरा गोजौ गाखोगोन, गोजौ गाखोना खामानि मावगोन, आरो मालाबा हयथ' फ्रन्ट लाइनाव थाना खामानि मावगोन, नङाबा एसे उनाव थाना मालाबा खामानि मावगोन। गथिखे मोनसे आफादखौ जोनोम होनायनि उनाव बे आफादा जोबनाया सहस नङा। थारमाने बे आइजो आफादा जिहेथु बर' आइजोफोरनि आइजो सांग्रांथि लाबोनाय, रांखान्थि बिथिं, राजखान्थि बिथिं, गुबुन गुबुन बिथिङाव जिहेथु सांग्रांथि लाबोनायनि थाखाय खामानि मावबाय थादों, बे सोलिगासिनो दं आरो मावबाय थागोन। आरो बर' हारिया जेसे दिन थागोन बे आइजो आफादा थागोन। मानो होनना बुङोबा आइजोफोरनि गेजेराव बिथांमोना गोबां खामानि मावनो दाबो दंबावो, जोबना थाङाखै खामानि मावनाय। गथिखे बे आफादखौ जोंनि माहारिनि गेजेराव नांगौ होननानै आंनिफ्राय खावलायनाय थाबाय।